BPFनि इसिङारि थासारिया मोजां नङा। BPFनि जि इसिङारि थासारि बियो मोजां नङा। BPFनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा सोरबा UPPL आरो सोरबा BJPआव थांनानै जगदान जाहैजोब्बाय। अलरेडि बिथांमोननि मानसिफ्रा सोरबा BJPआव सोरबा UPPLआव गुबुन गुबुन दोलोआव थांना जइन जाहैजोब्बाय। BPFआ गोरोन्थि मावनायनि थाखायनो थेर बेथेर जालांजोब्बाय। बेफोर गोख्रों बाथ्राखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। थारैनो BPFनि दैदेनगिरिफोरा गोरोन्थि हाबा मावमारदों नामा? जायनि जाहोनाव गावसोरनि माखासे दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा गुबुन गुबुन दोलोआव जगदान जागासिनो दं। बेनिखायनो दिनै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोख्रों रावजों बुंथिदों दि BPFनि इसिङारि थासारिया मोजां नङा। BPFनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखायनो दिनै बिथांमोना थेर बेथेर जाबाय। बेनिखायनो उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाबाव NDAनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआनो गोबां भट लानानै देरहासार जानो हागोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा बुंबावखो नोंथांमोना नायलांदो। चिरांनि जि बाइ इलेक्शन बेयो जोबोद गोब्राब इलेक्शन नङा, बेयो जोबोद गोरलै इलेक्शन। दा बेवहाय जोङो मित्रजोट हिसाबै UPPL, BJP आरो AJP जयैनो गेलेगोन। जोंनि बिजाथिया फोसावखानाय जाबाय निर्मल कुमार ब्रह्म, बिथांखौ जोङो जयै फसंदों आरो बङाइगाव समस्तियाव AJPआ गसंगोन। बेवहाय बिथांमोना बिजाथि दङ। दा बङाइगाव आरो सिडली बे मोननै समस्तियावबो जोंनि बिजाथिखौ देरहानो थाखाय जों बयबो खामानि मावगोन। आसामनि मोनबा जि बाइ इलेक्शन जागोन बेनि मादाव बयनिख्रुइ बांसिन भट दङ जोंहा सिडलीयाव 2,17,000। दा जों मिजिंथिदों जे जोङो बे 2,17,000 जिहेतु जोंहा भट दङ, मोनबा समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन भट लानानै जोंनि सिडली समस्तिनि बिजाथिया मित्रजोटनि बिजाथिया एबा NDAनि बिजाथिया देरहागोन, आं बेखौ मिजिंथिदों। फुंनि बाहागोआवनो नमिनेसनखौ होगोन आरो बेवहाय प्राय 25निफ्राय 30,000 माखासे रायजोफ्रा बेवहाय बाहागो लागोन। कन्टेस्टखौ सोरजों आरो माबायदि जागोन? दा बेवहाय जेबो कन्टेस्ट गैया, मानोना कन्टेस्ट जानांगौमोन BPFजों। BPFनि जि इसिङारि थासारि बेयो मोजां नङा। बिथांमोना अलरेडि बिथांमोननि मानसिफ्रा सोरबा BJPआव सोरबा UPPLआव गुबुन गुबुन दोलोआव थांना जइन जाहैजोब्बाय आरो बिथांमोननि माखासे गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि थेर बेथेर जाबाय। दा नंखायनो नैबे इलेक्शना सिम्पलि मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस आरो बियो माने प्राय जोङो क्लिन सिट जानानै दं होनना बुंनो हायो। बेयो माखासे नेचारेल माखासे प्रसेसफोर फैयो, नाथाय बेवहाय खोब प्रेक्टिकेल बारा साइड थाया। मानोना जाय दोलोफोर दङ बयहाबो गावहा एजेन्डा दङ, गावहा मोनसे माहारिनि खामानि मावनायनि थाखाय रड मेपफोर दङ, गावहा प्रिन्सिपल थायो। दा बेबायदि समाव जुदिअबा लुबैदों, गोदो गोदायनिफ्रायनो बियो जाबोफेराखै। जोङो जायोबा मोजां, बेखौ बयबो हास्थायो, जोंबो हास्थायो जायोबा मोजां। नाथाय प्रेक्टिकेलि बेखौ मालाबा जानायखौ नुवा, मानोना बयहाबो गावबा गाव एजेन्डा थायो। दा जोंहाबो एजेन्डा दङ, BTR ओनसोलखौ सान्थि खालामनांगौ, बिनि रायजो राजाफोरजों खौसेयै रायजो जानाय मोनसे थासारि दानांगौ। बे गासैबो जौगानायनि खामानि मावनांगौ, फरायसाफोरनि आबादारिफोरनि गासैबो हारि माहारिनि खामानि मावनांगौ। दा बेफोरबायदि समाव बिथांमोननि एजेन्डाजों जोंनि एजेन्डाजों गोरोबोना गोरोबा, बेबायदि माखासे बाथ्राखौ साननानैसो बे थांखिफोरखौ लानाय जागोन।